हाय लोगोफोर गुड मर्निं गासिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ स' बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ लोगोफोर नै लोगोफोर एक्सा मा जादोंथाय मिन्थिया हारसिं रागा जोंलागासिनो मा जादों मा जादों नोंलाय मा जादों A few moments later. नै लोगोफोर ना गुरहैदोंमोन आं इसिबां मोनबोबाय आरो एसे दिनै बाथोन जागासे बेखौ बाथोन जानोसै दा मोनायाव नै बारा बुरजा नङा एसेल' मोनबोबाय आरो लोगोफोर दुगैना लाग्रोसै लोगोफोर नै नाखौहाय एसे मोनबोबाय बुरजा नङा आरो एसेल' बै दैमायावनो गुरदोंमोन आं खाथिनि दैयावहाय आङो दुगैथ'वासै लोगोफोर न' फोसाबनांगौ दंमोन नालाय खालि ड्रेसल' चेन्ज खालामनानै आं न'खौ फोसाबग्रोबाय आरो लोगोफोर माने सिया गिसि गोजा जाजोबोमोन नालाय चेन्ज खालामनानै फोसाबग्रोबाय ओमफ्राय बेखौ फोसाबखांनानैसो दाहायसो दुगैसिगोन आरो आङो दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ साफा जाबाय नै लोगोफोर सियारिखौ खनस्रांनानै दोनबाय बामलेमाफोरखौबो फोसाबबाय आरो जायाना लोगोफोर बेखायनो फोसाबनायानो जाया फुजानि नामाव एसे फोसाबबाय आरो लोगोफोर माने मोनाबाय आरो जा लेट जाबाय दिनै नाबो गुरहैबाय आङो ओमफ्राय न'बो फोसाबबाय दुगैबाय लोबबाय माने फुरा लेट जाबाय आरो लोगोफोरना ओरैबायदि बिजि जाबाय भिडिअखौनो खालामनो मोनासै आरो आङो दिनै मोजाङै दे होमबा लोगोफोर आङो माने नाबो गुरहैबाय न'बो फोसाबबाय दुगैबाय लोबबाय ना माने जा लेट जाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय आं मोजाङै भिडिअखौनो लानो मोनासै दिनै ओरैनो नाखौबो गुरनो गोसो जानानै गुरहैबाय एसे मोनबोबाय आरो दे होमबा लोगोफोर ओंखाम ओंख्रि संसै लोगोफोर आङो दा दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ सबाइ बिमाखौ भाजा एवसै लोगोफोर दालि जहल संबाय ओंखामाबो आङो गाबबाय लोगोफोर ओमफ्राय ना बाथोन देनोसै दहाय जे ना मोनबोदोंमोन एसे बेखौहाय बाथोन देनोसै ओमफ्राय बे सबाइ बिमाजों आलु दरनै होनानै भाजा एवसै आरो लोगोफोर सामफ्रामबो ना बेदर जाबाय थायो ओमफ्राय बाबाय आरो जानोनो मैयाबो बयलार जाफैबाय आरो नाखिबो सामफ्रामबो रेस्टआनो गैया आरो दिनैबो नै ना गुरनानै मोनबोनाय एसेखौ बाथोन देनोसै माने मिरामिसानो जाफेरा आरो लोगोफोर सानबाबो मोनाबाबो माने जाबाय थानाय जायो एखमबाल'सो आङो बाजार थांनो बायोना ओमफ्राय माने सामफ्रामबो थांबाय थानो बायो खरसाबो बांद्राय थाङो नालाय बेनि थाखायनो सामफ्रामबो थाङा आरो एखमबा जानाय जायो ओमफ्राय होनबाबो माने
आं बाजार थांनाय जायाबाबो बोरायनाव बिहरफानाय जायो बोराय डिउटि थाङोना बेलासिनानै सफैयो बेनाव बिहरफानाय जायो आरो बांसिनानो जोंना ओंखामा मोनबाय लोगोफोर दा ना बाथोन आरो बेखौ भाजा एवनांसिगौ आरो दिनै लेट जाबाय लोगोफोर आं खामानिबो दंमोन नालाय न'आरिबो फोसाबबाय माबायनो दस्रा दस्रि खामानि मावदेरनानै लेट जाबाय आरो लोगोफोर दिनै संनायाबो लेट जाबाय खामानियानो माने मोनसे जोबबाथाय मोनसेनि उनाव मोनसे जोबनोनो रोङा लोगोफोर आरो दाथ' अखा बांद्राय गैला माने हाग्राखौ दाख्लैसो फुदोंमोन आङो ओमफ्राय आरो हाग्रा जाफिनजोबलायबाय लोगोफोर लामायाबो एसे हाग्रा रज'फिनदों आरो उसुङावबो बेखौबो फोसाबबावनांगौसो रावबो गैया फोसाबग्रा ओमफ्राय हारसिंना आङो अबेखौ मावथ्र'नो जायो लोगोफोर लासै लासै फोसाबलांबाय थानोसै आरो लोगोफोर गुजुनायानो खारनो रोङासै लोगोफोर आंना मा जाबाथाय मिन्थिया आरो दासान्दि मोनायाव लोमजाबाय थादों आं मानोबा आरो मोखाङाबो एकदम नै बेफोरावहाय पुरा फिथर जादों आरो ना लोगोफोर मानोबा मिन्थिया लिरखांजोब्बाय सनालि दे जल्दि लिरदो सनालिया लेखा फरायगासिनो दं दाबो लिरजोबखाङा गेले जल्दि लिरदो दे दे लिरगोन ना लिरनाया लिरखांजोब्बाय नोङो बेखायनो होमबा लिरग्रोदो ना लिरखांनानैसो फरायनांगौ ना बेखौनो लिरग्रोदो दे जोबजासिम गेसावसोहाय रेबसु बायरावनो थां दलद थाखा दलद खुन्थाया रेक्सा लोगोफोर बे लाइटनि एम्फौ फैयोना बेखौनो खनजा होसो जायो साला केसामिया दहायसो मा जाखो मिन्थिया आरोना लोगोफोर बायहेरायाव ओंखारदोंमोन बियो बेयावनो आरो न'आव रावदों आरो गेटनि बायहेरायाव नङा अबाय थांलायखो बियो र' मा जिनिस जाखो मिन्थिया आरोना गोबाखांबाय रेक्सा खोथाखौनो मानिया माने रायजाबाल' एसे आरो लोगोफोर ओमफ्राय माने दानो रायगोन दानो बावो आरो बुजायोबो आंजों साला दहायबो बुजाखांबाय आंजों बेलासियाव आरो मिन्थिया मा जिनिस लानानै फैयाथाय अबेनिफ्रायबा बे ड्रेनाव थांबाय थायो बियो कलनि टिपुल ड्रेनायाव थांबाय थायो आरो थिगसे बुजाखांबाय बियो आंजों र' बियो फैजाखागोन बियो आंजों दा र' फैयाबानो बुजाखाबाय बियो दुर्गा फुजायाथ' गाबोन मुसि बहायगोन खोमा लोगोफोर नायनोसै माबायदि जायो एबारनि दुर्गा फुजाया गसाइगावआवबो साजायहांबायानो आरो मेला बाजारखौबो लाबोबायानोमोन मैया दिनैफोर बहायबाय खोमा आं दिनै बाजारावबो थांनाय जायासैना लोगोफोर बेखायनो मिन्थिला आरो आङो नायनोसै एबार फुजायानो बारा मोजां जानाय नङा खोमा लोगोफोर एसे सिरि माने दुर्गा फुजाबाबो दुर्गा फुजा बायदिखौनो मोनाखै आरो मिन्थिला माबायदि जागोन फुजा जाबा देखायनोसै दुर्गा फुजा जाबा दे होमबा लोगोफोर आङो बेफोरखौ जल्दि सायनानै जल्दि संग्रोनोसै ओमफ्राय दाहाय लोगो मोनफिनगोन होमबा लोगोफोर दहायनि ना एसेया गुरना जे मोनदोंमोन नै बेखौनो बाथोन देसिगोन आरो लोगोफोर एवनानैहाय नै इयाव दुन्दिया लाखाबाय एसे जों दे मिलाया गाबोन जाया नै लोगोफोर ना बाथोनखौ देबाय आरो आङो नै नांबागौ एसे गेब्लेनो देना लागोन आबै होनबा मा खालामगोन होनदों सनालि मामिनो फन हरगोन नोङो आबै होनबा मामिनो फन हरगोन
गथ' नङा माथो नोंलाय गथ' नङा माथो सनालि मुसाहारि गथ' नङा माथो होनदां नोंगौला सनालि मुसाहारि सनालि मुसाहारि गथ'सो दां आबैसो दां होनबा नों गथ' नङा आबै नङा नोङो आबैसो दां होस आबैसो दां माथो होनबा आबै नङा मा होबोलाय ओंखाम जाना नांलायलायदोंसै ना सानैजों मा होबोलाय बिदाजों बिनानावजों दे जलदि जलदि जाद' दे गथ' र' बिमानोसो खोन्थागोन आं गथ' नुबाय माथो गथ' गथ' अबेनि गथ' नोंसो दा गथ' बात तो सही है आबै होनबा नोङो ना माथो नों गथ' ना आबै गथ'सो दां होनबा गथ' नङा माथो नों गथ'सो गथ'सो नोङो गथ' नङा माथो नोंना एकदम इन्होंने वक्त बदल दिया जज्बात बदल दिए जिंदगी बदल दी खिब्रमा गथ' खिब्रमा गथ' माथो खुसियावसो थायो होनलाय फेखानावसो थायो होनलाय नों गथ'ना आबै नोङो गथ' दे दे जाद' ओंखाम जाना नांलायगासिनोसो दं सानैजों गथ'ना आबै होनदां नोंखौहाय दा सानैखौबो लौथिंसो होगोन आं सोरखौल'सो होगोन होनदों बाबाया क्या बोला तूने आंखौलाय माला होनखो माला होना लावथिंसो होगोन नोंलाय गथ'खौहाय गथ' नङा माथो नोंलाय दे दे जाद' दे जाद' जाद' होनदों जलदि जादो हाजोआव मिनिदोंसो हाराव हारावनो गथ'खौ होगारदों नोंसो